जोंनि जेनेबा मोनसे इ-रिक्सा एसोसिएसननि जेनेबा ड्राइभार एसोसिएसननि थाखाय जों ज' जादों थिसनदों जों सानदों बे मा होनोमोनलाय रुलिं गभर्नमेन्टआनो जोंखौ एसेबाबो जोंखौ सहाय खालामगोन बेनिखायनो जों बयबो ज' जानानै ओंखारदों जाहाथे जोङो मोजां गभर्नमेन्टआ मोजां जोंनि फारसे जों माबा मोनसे जेनेबा सुबिदा होयो जाहाथे जों ज' जानानै दिनै जथं क'क्राझाराव इ-रिक्सा एसोसिएसन दङ माने फिसा फिसौबाबो आरो ज' जानानै जाहाथे जोङो नैबे बिसायख'थियाव बिथां इउपिपिएल बिथां मा नाममोनलाय जयन्त बसुमतारीखौनो जोङो मदद खालामनो थाखाय जोङो आखायाव लादों। मा मा सर्तखौ लानानै नोंथांमोना बे जयन्त बसुमतारी बा एनडिएखौ मदद खालामदों? जोंहा मोनब्रै मोनबासो जों माबा दङ सार्ट दं मेम'रेन्डाम होखानाय दङ दा जों बे मेम'रेन्डामाव जाहाथे जोङो फैगोन बिसायख'थियाव जुदि देरहायोब्ला जोंनि बे सार्ट माखासेफोरखौ फुरन खालामनो होननानै जों आसा खालामो। नोंथांमोननि एसोसिएसनाव साबेसे मेम्बार दं गासै? मथा मथि गैयाबाबो जोंनावथ' जोङो 1000सो दं मेम्बार 1000सो मेम्बार दङ आरो बाखि जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मथा मथि गैयाबो गारियाथ' 9000सो दं आरो मथा मथि जोंनि क'क्राझारावनो गैयाबो नोङो टटेल माने होननो थाङोबाथ' नोङो 10000 जाहैखाबाय माने रेकर्डआव नायोबा जोङो 1500सो दं आरो गारिया गासैबो इउपिपिएलनि थाखाय भट होगोन दा बे जोङो खावलायदों आरो जाहाथे बे जोंनि जा माबा रुलिं पार्टिखौनो भट होनानै देरहाहोनो थाखाय दिनै रेलि हाबाफारि लादों नामा? जों दान्दिसेनि थाखाय रेलि हाबाफारिखौ लागोन आरो बोरै गिदिङो? गिदिंनायाथ' बुंनो थाङोबा जोङो नैबे खाथिजोंनो ओरै फ्लाइअभार थांनानै ओरै थिथागुरिजों फैनानै ओरै टाउन हाबफैनो आरो Santano!